हेल' लोगोफोर, खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैनि गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों लोगोसे आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोन बयनिसिमबो जासिहरनानै दिनैनि गोदान मोनसे भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय। दिनै आबादारिफोरनि थाखाय गायनाय फुनाय दिन। दा नै सुरु जाजेनबाय गायनाय फुनाया। जोंनि आइजोफोरा मुखुब खोथिया फुनायाव दा सुरु जाबाय। नांगाल जुंगाल बाननानै फैबाय नै एकदमबारे मुखुब आबाद मावनायाव। दै देरनानै नांगाल जुंगाल बुथुमनांदों। लोगोफोर, नोंथांमोनहा दा नायलांबाय थादो माइ गायनायखौ। माइ गायनायाबो सुरु जाबाय नै, नायलांबाय थादो। नैबे सालखे बै गोथां गाननाया बेवाइ, बै नाबे बे आंनि हिनजाव, नैबे बिबनां सासेल'खासै। बिखुनजो गैया, माइ गायनो रोङा बिखुनजो। न'आव रुवाथि जानानैसो दङ। हांसो मासे, दाउला खासि मासे, अमा गोरान सेरसे। ना गैया, नाखौ आं जाया। आखाइफ्रा असमान जागोन। आधा बिलायावनो 1.5 बिगासो बिसोर माइ गायनाया। जोंना बिबोनाङा बेल' सासेसै, बेल'सै। दारजांजां, ना फ्ले फ्ले। माइ गायनाया बांसिन थाबायलाबायसो थायो। เ
आरो